सोनाब बंग'आव सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ खहा। गोब्राब बोथोरनि दुंखावनाय एबा गरमनि गेजेरावनो बिस्तिबारखालि नसुंरायजो सोनाब बंग'आव गिख्रंथाव बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों। सोनाब बंग'नि मालदा जिल्लायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बिस्तिबारखालि सानाव जोबोर गरम बोथोरनि गेजेरावनो मालदानि गुबुन गुबुन ओनसोलाव हरखाब बारहुंखा सारअन्थाइ गावनायाव उन्दैसाफोरखौ लाफानानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों आरो जखम जानाय सुबुंफोरखौ मालदानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बबेखानि जखम जानाय सुबुंनि हालोदखौ नायनानै जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा बांबावनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला बे मिथिंगायारि अलखदाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय रायजो सोरखारा फोसावदों। सोनाब बंग'आव सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ खहा। गोब्राब बोथोरनि दुंखावनाय एबा गरमनि गेजेरावनो बिस्तिबारखालि नसुंरायजो सोनाब बंग'आव गिख्रंथाव बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों। सोनाब बंग'नि मालदा जिल्लायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बिस्तिबारखालि सानाव जोबोर गरम बोथोरनि गेजेरावनो मालदानि गुबुन गुबुन ओनसोलाव हरखाब बारहुंखा सारअन्थाइ गावनायाव उन्दैसाफोरखौ लाफानानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों आरो जखम जानाय सुबुंफोरखौ मालदानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बबेखानि जखम जानाय सुबुंनि हालोदखौ नायनानै जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा बांबावनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला बे मिथिंगायारि अलखदाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय रायजो सोरखारा फोसावदों। सोनाब बंग'आव सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ खहा। गोब्राब बोथोरनि दुंखावनाय एबा गरमनि गेजेरावनो बिस्तिबारखालि नसुंरायजो सोनाब बंग'आव गिख्रंथाव बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों। सोनाब बंग'नि मालदा जिल्लायाव जादों बे जाथाया। मिथिनो हानाय बादिब्ला बिस्तिबारखालि सानाव जोबोर गरम बोथोरनि गेजेरावनो मालदानि गुबुन गुबुन ओनसोलाव हरखाब बारहुंखा सारअन्थाइ गावनायाव उन्दैसाफोरखौ लाफानानै 11 सुबुंनि जिउ गोमादों आरो गोबां जखम जादों आरो जखम जानाय सुबुंफोरखौ मालदानि देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। बबेखानि जखम जानाय सुबुंनि हालोदखौ नायनानै जिउ गोमानाय सुबुंफोरनि बिबाङा बांबावनो हागौ होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बादिब्ला बे मिथिंगायारि अलखदाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरनो 2 लाख राङै अनसुंथाइ होनो थाखाय रायजो सोरखारा फोसावदों।